5 बोसोर जानोसै जोङो बिपिएफ बा सरकार गैया अब्लाबो ओरैबायदि दले बले जानानै ओरैबायदि खौसे जादों खाम्फा सारा थांबाय जोंनि बिपिएफ पार्टिनिफ्राय अब्लाबो बिपिएफ पार्टिनिफ्राय थांबाबो खाम्फा सार थांबाबो जोंनि बिपिएफ पार्टिया ओरैबायदि एकतायै दङ सासे सानै थांनो हागौ किन्तु हाजार जना दायो दले बले फैफिनदों मानो फैफिनदों जोङो फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो जिकिगोन होननानै बिपिएफ पार्टिया सरकार दाफिनगोन होननानै जोङो मिथिनाया बेनो जोंहा रायजो राजाफोरा गासैबो सापर्ट मानो होनब्ला आरो जोंनि बे उदालगुरियावथ' ओरैबायदि दायो जोंनि बिपिएफ सरकारा दायो रिहन सार जितु फैफिनगोन एवखाय गेलेगोन गावनो गेलेगोन एवखायनो जोंनिया ओरैबायदि रंजानाय मोन्दों ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जाय मानसिफोरानो सिगाङाव माबायदि खस्थ'आव दङमोन बेफोरो दायो बे 5 बोसोराव माबायदि दुखु मोननानै दङ बिपिएफ सरकारावसो मोजांसिनमोन जोङो माबा मोनसे फिसा बिलाबाबो अनसुंथाइ मोन्दोंमोन दायोथ' जोङो इउपिपिएल सरकार फैनानै जेबो मोनाखै होननानैहा बहुद रायजो राजाफोरानो गाबदों दुखु मोन्दों दायो न'खर न'खरबो साख्रि होगोन होननायाबो माहाथो मैगं थाइगं फाननानै जाग्राफोरनोबो अनसुंथाइ होगोन होननाय साख्रि होगोन होननाय न'खर न'खर बेफोरबो गैया आरो प्रमद बर' सारा बुंदोंमोन आगोलाव आबसु आन्दलन खालामनाय टाइमाव आङो मासि लुगैनानै गादि लुगैनानै आङो आन्दलन खालामाखै जुदि आङो मासि लुगैनानै जुदि आन्दलन खालामदोंबा आंखौ आंनि आइ आफा आबौ आबै गामियाव आंनि गामियाव सौरागुरि मा गामि बेयाव थांनानै सोंहैथां आङो मासि जिरायनो थाखाय गादि जिरायनो थाखाय आङो आन्दलन खालामाखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम आं जिराया होननानै बुंदोंमोन नाथाय दायो मानो गादि जिरायखो दायो जोंनि प्रमद बर' सारखौबो आङो बुंदों दि जोंनि बिपिएफ सरकारा हायफिनगोन आरो दायो जितु खाम्फा सारा जितु इउपिपिएलखौ मोजां होननानै थांफिनदों होमबा सिगाङाव जोंनि बिपिएफखौ मा होननानै बुंदोंमोन मोजां होनना बुंदोंमोन बिपिएफआवनो बियो फेस भेलु बनायना लाबाय हा गावनि माबाखौ फिल बनायना लाबाय बियो हा गावखौ मारैहाय दायो गोजौनि मानसि बनायनानै मारैहाय लाखो जोंनि बिपिएफनिफ्रायनोथ' बनायदोंना फेस भेलु हा दायो फेस भेलु बनायखांनानै खाम्फा होननानै मारैहाय सिनाय मोनखो बेखौलाय बिपिएफनि जुगिदिसो सिनाय मोन्दोंना बिपिएफनि जुगिदि सिनाय मोनखांनानै दायो गावखौ गोजौआव सिनायथि जाखांगनानै फेमास जाखांगनानै दायो बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव थांबाय बे पस्टायनांगोन सानसे समावबाबो जोंनि बिपिएफआनो मोजांमोन होननानै फैफिननो गोनां जानो हागोन मोनखाया बियो देरहानानै खिन्थिलाय बियो देरहानानै खिन्थिलाय जुदि देरहानानै खिन्थिनो हायोब्ला जोंबो मानिगोन मारैहाय देरहानो बेलाय खै बोसोर जिखिखो बेलाय खनसेल'सो जिखिनानै देखायनो हादों दा आरो देखायनानै दिन्थिलाय दायो जिखिनानै देखायलाय जिखिग्रोनानै होमबासो जोंफोरबो बेखौ बिलिभ खालामगोन आरो फैफिनखानांगोन बियो 100% जोङो बुंखादों पस्टायनांगोन थाइजौ गोखैखौलाय खैबार फाननोलै बियो थाइजौ गोखैखौ खनसेल'सो फाननो हायो थगायनानै दुखु माने दुखुथ' जायाखै जोंनिया बे खाम्फा सार थांबाय होनबानो दि जों दुखु जागोन बे नङा दुखु जायाखै जोंफ्रा रावबो दुखु जायाखै मानो होनबा बियो गावनि उदैनि थाखाय उखैदों खोमा माबा मोनसे उखैदों बेयावखाय थांदों आरो लुबैबावदों जि दङमोन बेसाङा थोआखै बिनिफ्राय आरो बांसिन लुगैबावदों बेयावखाय बे खाम्फा सार थांबालाय मा जानो आरो हाजार जन पाब्लिकआ फैदोंना लिडार मानसि थांबानो दि पाब्लिकआ दि बिदि खिबु थांफागोन बे नङाथ' बे कुटु होनबानो दि थांफागोन बे नङा रायजो राजाफोराबो मिथिगौ नङा दिनै मा मावदों मा मावाखै इउपिपिएलआ मिथिदोंथ' बिपिएफ पार्टियासो माबायदि मावदोंमोन आरो इउपिपिएलआ मा मावदों दायो बेखौ मिथिदोंना दायो बेखायनो जोंफोरा बिपिएफआ निरा नङा जोङो स्ट्रंहैनो दङ ओरैबायदि फैबाय थानाय इलेक्सनाव बिपिएफ पार्टियानो सरकार दाफिनगोन बेखौ जों 100% आखा दङ बिपिएफआ 100% फैफिनखागोन बेयावखायनो रायजो राजाफोरा मिथिखादों दानि रायजो राजाफोरा बेंग्रा नंला दायो बे रायजो राजाफोरा दानि जितु देरफुनाय मानसिफोराबो दायो सिगांनिया मामोन 2G मोन 2G 3G 4G 5G जाबाय दायो होमबा माने जोङो बिपिएफ पार्टियालाय मानो देरहागोन 100% मिथिबाय दायो बेखायनो जोंफोरो इदि जोङो निरा गैया जोंहा ओरैबायदि स्ट्रंआवनो दोङो हाजार महिलाफोराबो इउपिपिएलखौ दुखु मोननानै दङ महिलाफोरनोबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन होनदोंमोन बेखौबो होआखै न'खर साख्रि होगोन होनदोंमोन बेखौबो होआखै जितु साहा गलाफोरावबो क'क्राझाराव थां बिसोरबो गासैबो बुङो बिक्रि पाटा गैला मैगं थाइगं बेपारिफोरानियाव सों बिसोरबो होनो बिक्रि पाटा गैया आगोलाव बिपिएफ सरकार थानाय समावबा जोंफोर एसेब्लाबो जोङो न'खरखौ खुंनो हादोंमोन दायो इउपिपिएल सरकार फैनानै जोङो ओरैबायदि दुखुआव दङ ओरैबायदि प्रब्लेमाव दङ होननानै गासैबो बुंजोबदों बेखायनो जोङो बिपिएफ सरकारा फैफिनगोन बेखौ 100% जोङो आखा खालामदों